बसुमतारी बिथांनि दिनै श्राद्धनि सानाव बिथांखौ जों बयबो बिबार बावनो बाहागो लादों। बेवहाय आसामनि मन्थ्रिनिफ्राय लानानै गासैबो दैदेनगिरिफोर बयबो बाहागो लाफैदों। मानोना बिथाङा जोंनि सासे आंगोनिबो आंगो दैदेनगिरिमोन। बर' माहारिनि थामोनथा, बर' माहारिनि सिनायथि आरो बर' माहारिखौ गोबां मोनसे गाज्रि थासारिनिफ्राय बोखांनानै मोजां थासारिसिम लाबोनायाव बिथांनि गिदिर बिहोमा दङमोन। बड'फाजों लोगोसे एखेलोगे बिथांमोना सोमावसारदोंमोन। दा बिथांनि रुंसारि जानाया बर' हारिनि थाखाय सुख'हायै मोनसे खहा। आङो मिजिंथिगोन, आं लोगोसे इसोरनि खाथियाव आरज गाबगोन करेन बसुमतारी बिथांखौ जाहाथे फिन बर' माहारियावनो जोनोम होफिनो इसोरा, बिनि थाखाय आं आरज गाबगोन। आरो बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरा अराय सोरगोआव आलो गोजोनै थायो आरो बिथां रुंसारि जानायनि उनाव बिथांनि न'खरा जाहाथे अराय आलो गोजोनै थानायनि मोनसे परिबेसखौ इसोरा अराय सम होयो, बिनि थाखाय आं अबंलावरिनि खाथियाव आरज गाबो। बिथांनि सान्थौ सानस्रि, बिथांनि मावनाय दांनायखौ गोजोर खालामनो थाखाय रौतायावनो मोनसे माइलस्टन सरकारनिफ्राय गायसननाय जागोन बड'लेण्ड मुभमेन्टजों सोमोन्दो लानानै। आरो बे माइलस्टनावनो बिथांनिबो मोनसे मिउजियाम, बिथांनिनो मोनसे लाइब्रेरि बानायनानै बिथांनि मुङाव बेवहाय बिथांनि लिरबिदां बायदिसिना जि सोरजिदों बे गासैखौबो बेवहाय दोनथुमनाय जागोन। बे समाव बेनि थाखाय बिथांनिसिम रोजा साबायखर बावबाय। बिबार बावनाय हामजानाय आलासि न'खरनि सोद्रोमाफोर दङमोन, मुंखौ आङो सारिजोबनानै बेकारजि क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनिनो एस'सियेट प्रफेसार, लोगोसे मन'गिरि बिथांखौ बे समाव बिबार बावनो थाखाय आं गुरै खावलायबाय। आलासि न'खरनि सोद्रोमाफोर दङमोन, मुंखौ आङो सारिजोबनानै बिबार बावनो थाखाय आङो खावलायनो हास्लाबाखै। बेनि थाखाय दिनैनि बे आरजनि बोसोन फरायनायखौ नाजावनायनि थाखाय साबायखर बावबाय। फरायदों दुलाराय प्रेस आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' आरो बानजाय आफादनिनो मासि दैदेनगिरि मुस्रि भबेन दुलाराय प्रेस आफादनिफ्राय, बानजाय आफादनिफ्राय आरो न'खरनिफ्राय दिनै फरायदों बानजाय आफादनिफ्राय।